हे लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आरो फिन खनसे आंनि गोदान भिडिअ बरायहरनाय थाबाय। आङो फेसबुकनिफ्राय दख'ना अनलाइन लादोंमोन आरोना, बेखौनो नोंथांमोननोबो देखायनो सानबाय आरो आङो बेखायनो भिडिअ लाना फैबाय। आङो अक्ट'बरनि 2 तारिखआवनो अनलाइन लादोंमोन आरोना, ओमफ्राय दिनै 15 तारिख जालायबाय अक्ट'बरनि। दिनैसो सफैदों आरो बहुत दिन लानाय जाबाय। खालामदोंमोन आरोना एसबि दख'ना सेलारनिफ्राय, ओमफ्राय दिनैसो सफैदों। दायो नायनोसै माबायदि सफैदों। ओरैनोथ' मबाइलाव खारानो नुदोंमोन आरोना कालारखौ, दायो नै लास्ट नुबाय आङो। ओरैनोथ' नायनो मोजां, ओमफ्राय आङो माने कालारखौ खारा नुनायखाय खारा बिदिनो सानदोंमोन, नाथाय बिदि नङा आरोना, मबाइलावसो बिदि खारासिन नुदों आरो। ओमफ्राय आरो दख'नायाबो मारैबा गुरै नङा आरो, मबाइलाव नायनानैथ' गुरै बायदि जागोन सानदोंमोन आङो, नाथाय एसे खस्थ' मारैबा गोब्रा, माने आङो बारा गुरै मोनासै आरो दख'नाखौ। बिबार आरोना नायनोथ' मोजां नुदों आरोना, नाथाय आं गुरै नङैखाय आं माने फसन मथे मोजां पसन्द जानाय जायासै आरोना आङो। मोजाङानोमोन, नायनोथ' मोजां नुदों, खालि जिखौ आं गुरै जाजानो लुबैदोंमोन आरो, गुरै जागोन सानदोंमोन। ओमफ्राय आरो नै बे जिङाबो समाननो हानाय नङा आरोना, बबेथिंजायबा बारा हानाय बबेथिंजायबा खम हानाय आरो। ओमफ्राय आरो दुरुङाबो गला जोबगोनसो, बेखौ सुथेनानै माने सुथेना लायाबाथाय बेयो माने गलांजोबगोन बायदिसो मोनदों आरो आं। ओरैनोथ' नायनायाव नै माने गलांला जोबनायसोखा। मोजाङानो ओरैनोथ', नाथाय आङो कालारखौबो खारा नङैखाय बारा पसन्द जानाय मोनासै। खारासो सानदोंमोन आङो, मबाइलावथ' खारा नुदोंमोन नालाय। नै फास्राखौसो पसन्द जाबाय आरो आङो, मोजां आगरजों मोजां नुनायखाय। आरो नै फास्रायाबो समान हानाय नङा आरोना, खायलें खुइलेंसो हालाजोबनाय, बबेबा हाख्लाला बायनायसो। आङो ना लोगोफोर, आङो अक्ट'बरनि 2 तारिखआवनो बानायदोंमोन नालाय, आङो दुर्गा फुजायाव गाननो मोनगोन नामा सानदोंमोन, नाथाय मोनासै। आरो लोखि फुजायाव मोननाय नङासो सानदोंमोन आङो, ओरैबायदि गोबाव लाबायना सफैनाय नंलानो सानदोंमोन आङो, माने गिनायसो मोनबाय दंमोन। ओमफ्राय दिनै सफैबाय आरो। भिडिअआ बेसेनोसै आरोना लोगोफोर, नोंथांमोननोबो एसे शेयार खालाम होननानै आं भिडिअ एसे लानाय जाबाय। लोखि फुजायाव गानबाथाय नुसिगोन आरोना। बेसेनोसै दिनैनि भिडिअआ, बेखिनियावनो दोनथ'नोसै।